जाय सुबुङा खामानि मावनायाव गोसो गुदुं बे सुबुङा जेरावबो जाफुंसार। बेबायदिनो बिदिन्थि क'क्राझार ओनसोलनि सासे जाफुंसार फालांगिरिजों लोगोसे आबाद मावनायावबो जाफुंसार। लाव आबाद मावनानै जाफुंसार जाबोनो हादों गोलाव समनिफ्रायनो रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा। क'क्राझार ओनसोलनिनो रिलेन्द्र बसुमतारी मुंनि सुबुंखौ दिनैनि समाव गोबाङानो सिनायोसै। जेराव रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा टेन्ट हाउसनि फालांगि मावो। रिलेन्द्र बसुमतारी बिथांनि टेन्ट हाउसजों जौसां बानायनाय मेल मिटिंआव दान्दिसे समब्लाबो नोंथांमोनाबो जिरायनो मोनबोदों। मख'जाथावदि रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा फालांगिरिनि अनगायैबो आबाद मावनायावबो जाफुंसार। थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो लाव आबाद मावबोदों बिथां रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे गोबाव बोसोर आबाद मावनायाव दासिम जेबो खहा जाफेराखै होननाबो फोरमायो खौरांनि गेजेरजों बिथाङा। बिथाङा बाजारनि आंखालखौबो फोरमायो। बेखायनो गुबुन गुबुन ओनसोलाव लाव फिथाइफोरखौ फानहरनो हानाय जाथ'वाखै होननानैबो फोरमायो। बेखायनो आबादारि रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा खावलायदों दि जुदि सोरबाफोर गुबुन गुबुन जायगायाव एबा ओनसोलफोराव बाजारफोराव लांनानै फानहैनो गोसो दङब्ला बिथांजों 8638399746 फिन फोरमायबावो 8638399746 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जगाजग खालामनानै लांफैनो हागोन होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों बागान बिगुमा एबा आबादारि रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा। ओरैनो आङो 2011 निफ्रायनो लाव गायबोबाय थादों आरो बै समनिफ्रायनो आं मोनसे थांखि लादों। जाय थांखिखौ माने दासिमबो आं फोथांनानै दोनदों। जे संसाराव बायदि बायदि खामानि मावनानै जेसेबां गोजोननाय मोनो आं माने आबाद मावनानै बांसिन गोजोननाय मोनो आरोखि। गोबां टाइम पास जायो आरो माइन्ड कुल जायो। बेजों लोगोसे फैसायाबो खम नङा खामायो। बे थांखिखौ लानानै आं माने आबादखौ मालाबाबो माने इगनर खालामा। बिदिनो गेजेराव बोसोरसे बोसोरनै बिदि गेप जादों। गासै आङो बे 15 बोसोर लाइफआव 11 निफ्राय दासिम बोसोरथाम ना बोसोरब्रै आं गेप जाबाय आरो गेजेराव बिदिसिम गेप जाबाय। बाखिखौ आङो लाव गायबोदों। बाखि 11 बोसोरा फुरा आं लाव गायबोदों थारमाने। माने बिदिनो बबेबा बोसोराव गेप जाबाय, बबेबा बोसोरनै गेप जादों। दाख्लै 22 गायदोंमोन, 23, 24, 25सिम बोसोरथामा बेयावनो गेप जाखादों आं। ओमफ्राय बाखि नै देग्लाय गायबाय। देग्लाय गायनाया एसे आलादा स्टाइलाव गायदोंमोन। माने आङो मोनसे जायगायावनो 10 बिगा 5 बिगा बिदि जायगा लायाखै लावनि थाखाय। दा नैबे आं बैग्रि बागान खालामखादों नालाय नै बैग्रि बागाना। दा बे बैग्रि बागानाव बेरायनाय फाजैनो नायनो मोजां नुथों होननानै बे लामा लामा गायदों आरो आङो। गासै बे बैग्रि बागान सिङाव गासै 5 किल'मिटारसो लामा दङ। बे लामा लामा आं माने एसे समायथों होनना गायदों। नाथाय एसे माने हाया बिराद बाला अन्थाइथारना गोबोरखि होनानै होख'नो हायाखै। एसे फिथाइया माने जेसेबां गिदिर जानांगौमोन बिदि जायगायाव एसे फिसा साइज जादों आरो देग्लाय। जायखिजाया मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय। थेवब्लाबो नैबे दा सेकेन्ड लेयार गायगासिनो दं आङो। दा बे सेकेन्ड लेयार गायनायखौ आरोबाव मोजां प्रिपेयार खालामनानै गायगोन। दानियाबो बिराद मोजां आरो थांखिया आंना बै समनिफ्रायनो अर्गानिक। दिनैसिम आङो केमिकेल बाहायफेराखै आरो रासायनिक बाहायफेराखै। मानो होनोबा आङो 2011 निफ्राय जाय समनिफ्राय आं आबादखौ मावजेनदों बे समनिफ्रायनो पेस्टिसाइड माने एम्फौ बुथारनाय बिसखौ आं होफेराखै आरो जेन'बा नोङो रासायनिक आङो माने बे इउरिया पटास बायदिसिनाखौ आं दिनैसिम होफेरनाय जायाखै। बे 11 बोसोर बे 16 बोसोराव 16 बोसोर जाबाय बर्थमानसिमाव रानिं जाबाय 16 बोसोर। बे 16 बोसोराव आङो टटेलि माने रासायनिक बाहायाखै। खारना बेनो आं माने सानसे समाव अर्गानिक होननानै आं गावखौ सिनायथि होनो सानदों आरो बेनो आंनि थांखि। आं बेखौ मावफुंबाय थागोन, मावलांबाय थागोन। मालाबा लसबो जादों। मानोना नोङो अर्गानिक हिसाबै मालाबा नों माबा जिनिसखौ रेडि खालामस्लाबनो हाया। माबायाबा नों मालायनि बुस्थुखौ लाबोनानै नायनानै नुयो माने अर्गानिक होनना फानब्लाबो अर्गानिक नंजोबा। जायखौ आं नायनानै अर्गानिक होननानै फोथायो बेखौल' आं माने बाहायनाय जायो। मोनसे मोननै आं बाहेरानिफ्राय बायनानैबो बाहायनाय जायो। गोबोरखिजोंनो गासैबो जिनिसखौ मोनजोबा नालाय। दा आङो अर्गानिक सार्टिफाइ माखासे मेनुर बायनानै होयो आरो बे पेस्टिसाइड हिसाबैबो जेरै निम अवेलफोर एम्फौनि थाखाय एम्फौआ डाइरेक्ट जानाय लोगो लोगो थैया। बेजों माने लासै साइडसो जायो थारमाने। बे स्टाइलनि आं आबादखौ मावदों आरो आंनि बे भिजन आरो। दा माबायदि मुलाम्फा मोननो हादों जिहेतु लाव आबादनिफ्राय?
मुलाम्फा हिसाबै आङो लावआव आं माने 100% लाब दङ बेखौ आङो गोदोनिफ्रायनो गायबोनाय आरो दिनैसिम आं गायनाय नङामोन जुदि मुलाम्फा गैयामोनबा बेखौ मिथिखायो जेराव मुलाम्फा गैया मानसिफ्रा बेवहाय मालाबाबो माने गोसो होआ दा लाव हिसाबै आं माने जथेस्थ' मुलाम्फा मोनो आरोखि दा फाननायनि सिस्टेमा माबायदि नोंथांनि दा जिहेथु बागाननिफ्राय फाननायनि सिस्टेमा एसेबां सुइटेबोल जायाखै दा नैबे फैगासिनो थानाय समाव आङो मोनसे स्टाइलखौ गोसोखांदों थारमाने लावखौ मोनसे पइन्ट बानायनानै 20था दोनबोबाय दा बे 20थायावहाय साथा गंसे दोनबाय ओमफ्राय कम्पानिनि बेनार दोनगोन आंनि फार्मनि नाम दोनगोन बे नामा अर्गानिकेलि मावो बे हिसाबै बेयाव लिरनाय थागोन माखासे मा मेनुर होनानै जों आबादखौ दिखांदों बै बेनाराव लिरनाय थागोन आरो बेवहाय मानसिफ्रा मानसि मोननाय नङा बेहाय बे बेनारखौ नायनानैनो लानांगोन बे बेनारावहाय मा लिरदों बेनो जाखागोन जों सैथोखौनो लिरगोन ओमफ्राय बे बेनाराव जोंहा जोंनि कम्पानिनि गासै डिटेल्सफ्रा थागोन आरो सोरबाया कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै जोंनाव सोंनो गोसोबा सोंनानै लानो हागोन ओमफ्राय जोङो पइन्ट माखासे 10-15थासो पइन्ट बानायगोन क'क्राझारनि गेजेराव दा बै जायगायावहाय माने बिगोमा गैयाब्लाबो स्केनिं खालामनानै मानसिफ्रा जोंनि रेटखौ बै लावखौ थाइसे खनबाय आरो स्केन खालामनानै फैसाया पेमेन्ट हरबाय बेयाव माने बिगोमा गैयै जों स्टल खालामनो नागिरदों दा रिसेन्टलि बे लागु जागोन साननै सानथामनि गेजेरावनो जों बेखौ लागु खालामगोन आरो थाबैनो खालामगोन जोङो बेखौ जिहेथु गोबां अखानि गेजेरावबो नोंथाङा नैबे लाव आबादखौ फोथांना लाखिदों मा फोरमायगोन बे बिथिङाव हाब बेथ' चेलेन्जिं जाहैबाय मोनसे जोबोद नाजानाय ओरैनो लावखौ दै लोमबाय थानाय जायगायाव लाव गायनो हाया बे सैथो दा आंनि जिथु फार्म नों अखा हानानै गारोब्ला 1 घन्टानि उनावनो दैया रानो 1 घन्टानि उनाव रानो दैया दा बे हिसाबै आं बिराद मोजां बेयाव साक्सेस जायो बेनि थाखाय आं बोखांनो हायो आरो बांद्राय अखानि थाखाय हा बुखांनायाव जोङो जिगाब होयो गुदियाव जिगाब होयोबा मा जायो हा बुखाङा आरो बै बुफ्लेनायल'जों बांद्राय बुफ्लेनायल'बाथ' गाज्रि जायो खिन्थु देग्लायनि अखाया बिराद मोजां माने बांद्रायबो खरा नङा औ अन्थाइनि समखौथ' जों बारग'नानैसो अन्थाइ गोलैनायखौथ' बारग'नानैसो जों गायदों नालाय दा बे हिसाबै आङो अखाखौ बांद्राय गिया खिन्थु लोमनायखौ एसे उसुबिदा मोनो आरो खिन्थु आंनि जे जायगायाव आं गायदों बे जायगायाव अखा माने हाब्लाबो दै लोमैखाय बिराद मोजां जायो सुइटेबोल माबायदि रेटआव फानदों लाव फिथाइखौ दाख्लै जोङो फार्स्ट टाइम 60 थाखायाव फानदोंमोन ओमफ्राय दा जोङो 50 थाखायाव फैजेनबाय एसे हिउज जाबाय नालाय दा 300 थाखा गाहाम फैयो दिनावनो दा बे हिसाबै एसे खमायनानै होबोबाय 50 थाखायाव दा रेट दङ फायखारि सोरबाफोर लांथारोब्ला बेखौ एसे मिलायनानै हरो आरो बेबायदि लावजों लोगोसे मा आबाद दंबावो दा बेवहाय बैग्रि दङ जोंहा मथा मथि अलमस्ट 100 बिगा खिन्थु माखासे थांनाय बोसोराव दै होस्लांनो हास्लाबियाव एसे नस्थ' जादों बेनिफ्राय दा आङो लेबु गायबाय बुरजायैनो गायबाय लेबु आं लेबुखौ बुरजायैनो गायथारबाय दा लेबु दङ बिदिनो लामा बिदिनो आङो लाव जिहेथु गोबां लाव फिथाइखौ नोंथाङा नैबे नोंथांनि बागाननिफ्राय खाबाय बबे बाजारसिम जिहेथु बेखौ फाननाय जायो आदा बेखौ ओरैनो जों क'क्राझारावनो फानग्रोगोन दा मानोना दिनाव 300था 250था बिदिल' ओंखारो नालाय 300थानि बाराब्ला क'क्राझाराव जाजोबनो हाया एसे माबा जायो आंनि कास्टमार हिसाबै 300था 350था जबरदस्ति थाङो आरो सानसेयाव क'क्राझार हिसाबै दा क'क्राझाराव माखासे लकेसनफोर दं जेरै नोङो खांख्लाबादा बेनिफ्राय इउनिभारसिटियाव टारगेट लादों सहैथ'वाखै सहैगोन बेनिफ्राय सामगावआव मोनगोन थिथागुरियाव मोनगोन बाजाराव मोनगोन ओमफ्राय बाजार गिदिरावबो जों फानो ओमफ्राय थिनालियाव हाबसिगोन आरोखि थाबैनो हाबसिगोन थिनालियावबो ओमफ्राय बेखिनियावनो जोबो बे 300 350 माला मानोना जों सिगांनिफ्रायनो आंनि बे आबादखौ जिथु आं फानो दाथ' माखासे मैगंफोरखौ दिरुननाय जायाखै दासो गायनो नागिरदों अखाखौ गिनानै गायथ'नाय जायाखै दासो गायसिगोन माखासे मैगंफोर ओमफ्राय दा लाव हिसाबैल' नालाय दा बेखिनियावनो जोबो आरो गुबुन जायगानि बाजारफोराव फाननो थाखाय जिहेथु गोबां फायखारिफ्रा जिहेथु नागिरबायोबा माबायदि राहानि गेजेरजों मोनगोन आदा बे लाव फिथाइखौ आं कन्टेक्ट नाम्बार होगोन स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै होदो नोंथांमोनहा बेखौ बेयाव कन्टेक्ट खालामबा आंखौ मोनगोन आरो सोरनोबा जुदि बेफारिफोरनो नांगौब्ला मोनलांगोन खिन्थु बेयाव माने मिक्स आप जानो मोननाय नङा जों बेनार हरफाखागोन आरो बे बेनार बादियैसो फाननांगोन मानोना नोङो गुबुन बे रासायनिक होनानै आबाद मावनायफोरजों आंनि लावजों जुदि मिक्सार खालामना फानोब्ला आंहा बदनामबो जागोन गेजेराव खनसे खननै जादोंबो बेनि थाखाय बांसिन आं बेफारिफोरनो होनायानो जाया फ्राय थेवब्लाबो बिसासि बेफारिफोरनोल' जों होनाय जायो आरो जायफोर बिसास होथारनानै लांगोन जों बिथांमोननो होनाय जागोन आरो मानोना नङाबा जोंनि अर्गानिक आबाद मावनानै जोंनि जिथु थांखि बे थांखिसिम सौहैनाया जाफुंनाय नङा आरो नस्थ' खालामगोन नैबे नोंथांनि बागानाव गोबां खालि हा दङ जिहेथु बे बागानाव
मा मा मावनो थांखि लादों नोंथाङा? ओरैनोथ' बे बागानाव आङो जिहेथु लेबु गायबाय, गल लेबु गायदों आरो बे कागजि लेबु गायदों। दा बेजों लोगोसे जोंहा बैग्रि दङ। बेनि अनगायै माखासे खालि जायगा दं। बे खालि जायगायाव जों माखासे फिसा फिसौ मैगं गायनो नागिरदों। बेनिफ्राय ओरैनो दाउ हांसो बेफोर दंखायो। दा थांखिया बेनो जे जों बेवहाय मोनसे एग्र' टुरिजिम स्टाइलाव आं माने डेभेलप खालामनो नागिरदों आरो एसे एनै मावहांदोंबो हनै। ओमफ्राय दाबो जाफुङाखै। बोथोराबो सेरोखोम जाबाय, खामानिखौ मावनो मोनाखिसै। बेनि थाखाय एसे थाबथानानै दं खामानिफ्रा, मावगासिनो दं आरो लाइनाव दङ। बिदिनो डेभेलप खालामलांनो सानदों, इसोरा मा खालामो नायनि। दा नाजाबाय माब्लासिमनि थादों। गेजेराव साक्सेस जाहैगोन जिहेतु नोंथांनि थांखिया नैबे? बेथ' बिराद लासैसो जागोन साक्सेसआ। मोनसे फिसा खालामगोन जाहाथे जिहेथु जोंहा एसेबां फैसा गैया। आबादनि जोहैनो फिसा फिसौ खामानि मावनानैनो आं सोलियो। बेनिखाय आं लासैनो बे आबादनि फैसाजोंनो एफा एफा नाथ्रोदबाय थानोसै आरो। थांखिया जेसेबांखि दिनाव जाहैया मानो, खिन्थु जेसेबां हायो एसेबां थाबैनो जों माने जाफुंहोनो नाजागोन। जिहेतु नोंथाङा गोबाव सम जाबाय बे लाव आबाद मावनाय बा लावनि अनगा गुबुन गुबुन आबाद मावनायाव, सरखारनिफ्राय माबाफोर दासिम अनसुंथाइफोर मोनफेरदों नामा? ओरैनो बिदि डाइरेक्टलि जेबो अनसुंथाइ गैया आरो आंबो समाय होनाय जाया बिथांमोनजों आं देखा हैनानै बिहैनायबो जाया। खिन्थु गेजेराव खनसे आं 2022नि बे जुन जुलाइआव जिहेथु आं आबाद मावदोंमोन। दा बेयाव आंनि आबाद मावनायखौ मोजां मोननानै आरो रिसार्च खालामनानै डिस्ट्रिक्टनि साबसिन आबादारि हिसाबै आंनो ट्रेक्टर गंसे होदों। बेनिफ्राय माखासे मोननैसो फिसा फिसौ बुस्थु आं मोनदों, मोनाखै नङा। ओमफ्राय दा बर्थमान मोननाय जायाखै आरो आंबो थांनाय जायाखैसै अफिसाव। दा आं थांनो नागिरदों, गावसोरजों आं मा डिसकास खालामनानै मा लेभेलाव मा लाथावो बेखौ आं माबा खालामनो नागिरदों। आं एसे लाजिनाय मोनदों, थारमाने आं देग्लाय बारा मोजां खालामनो हायाखै आबादखौ। बेनि थाखाय आं बिसोरखौ दासिमबो लेंहरनाय जायाखै, आं लेंहरनो सानदों। मानो होनोबा मानसिफोरनि बायदि नङा आंनि थांखिया। मानसिफ्रा मावनो थाखाय बियो, आं खिन्थु मावनो थाखाय बिया। आं जाफुंहोनानै आरोबाव जाफुंसिन खालामनो थाखाय आं बिनो नागिरदों। खायसे मानसिफ्रा मा मावनो होननानै लाबोनानै मावालासिनो जिनिसखौ फाननानै जायो। आंना बे थांखिजों बिनो लुबैयाखै आं माने आंनि मावनायखौ प्रुफ होनानै आं आरोबाव गोजौसिन लेभेलाव मावलांनो थाखाय आं थांखि लानानैसो आं मावदोंथ'। दा बेखाय आङो गिदिर गोलावफोरखौबो जोंनि एग्रिकालसारनि EM सारखौबो आं लोगो हमनो सानदों। खिन्थु आं दाबो बारा मोजां जाफुङैखाय आं बिथांखौ लोगो हमाखै। खिन्थु गिदिर थांखि लानानै आं लोगो हमनो नागिरदों बिथांमोनखौ। आं सारमोनजों रायलायबा जेब्ला बे रायलायनाया साक्सेस जायो, अब्ला आं रायजोनि सिगाङाव खोन्थागोन मा मावनो नागिरदों।